nang musung yang ke pasal ang musung yang khas khairuya orang jaga khairuya nok pan ko yang musung khas khairuya ro musung yang ni kok tu kaisa tong nai bele temani musung ya temani musung ya bono ang khas khairuya ke pa ang khas khairuya ke pa खाना नहीं पर उसे ऑर्डर तो पानी seba khana borane seba ba गंगानगर आजम गंगानगर डिवीजन में कलेजा Tonggare. तुलो उन्हें फटाफट तुलो और हम मीटिंग से खाई लिया हम रुकने के रुक से देता हूं बुकरूम ना सुजा कर से हम रुकने के रुक से देता हूं बुकरूम ना सुजा कर से हम सदर ना अरे Tonggare ke takho tonggare. Yes ni permission bai jong phai tom le. Kono na bai bulai ni ya, to lai ni ya. tin खाई लिया अंदर पैसा और तब लिया नरो तबर उसे अंगे चुन से सुजा को मीटिंग खाने ने बागे वनसरा पीएस से ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिया माने परमिशन कॉपी रिजर्व परमिशन ना जा आम से तमाम का ट्रेनिंग जखन मीटिंग खाने ने नाइब्रो जखन मीटिंग खाने ने चैनल ने नाइब्रो आर ने बरो से है मीटिंग मा खायाने सनो इनका जों सालाके नाइबेन से बरक मानिया सिनि बरनो बुका सिनि माइक से टेबल पर टिकार का आइनो आपने लोग ना आंग साका वो संस्कृति साइबर माका साब माना का जंगे टिका मोटनी सपोर्टर टिका मोटनी वार्कर तो आपने लोग ना आंग साका गोबाग्रा में पॉक्स साला क्या गोबाग्रा सिनी सिनी टेक्निस के जो मीटिंग तो वो और मीटिंग निनी टिका मोटनी वार्कर सनो अटैक खानी नहीं नाइट ऑफा गोबाग्रा नहीं कैसा कंट्रोल करनी ठीक है सर गोबाग्रा साका कंट्रोल करनी नॉर मीटिंग खाती किच्चू नहीं आने इंसान फाकिया आपने लोग ऐसे फाइनल लोग ना सिनी राजीव नो बुका सिनी माइक खिटार का सिनी फ्लैग खिटार का अब हाथी और नी टिका मोटनी वार्कर इनका आपने संबंध माने तो manjoy tirpra sengapa bo army tirpra motani worker leader আর কোনি টেক্রিস কেপিনি বিরঞ্জিত tirpra একদম ক্যাপ্টেন জমাতিয়া
abro sungno attack khake abno ang sanan mu sungo o hawo jotoni no odikar tongo political campaign khani jotoni no odikar tongo phiaba sentino odikar no sungno khani ni rizagli tane bagi rizagli angkai sung oro police no information nika police bo thangka police ni bus kango no sini hebel jomatiya no borok bukha Rajiv Jomatiya no oro jare police tongkongo police tongkete seno police bus kango samai apne logi ang bobagra saka control khani ang kichunya khali sung khakya abase sumai ata apna ang sanan musu ngosina hastene lukorono o tirpraha গণতন্ত্র পরীক্ষা দানে আং যতন সেসংনানে মুসু তানে বাগেন গাকাই গণতন্ত্র ডেমোক্রেসি কান্ট্রি ও যতনি ন অধিকার দङ মুভমেন্ট ক্যাম্পেইন খানিनि बागै जों अबन से सगांबो खाकिया 4-5 बार टेट्रिस के बेव खाथंजा आफर कि चुंगिया 7 বছর রানি রমি বসं অল ত্রিপুরা দিল্লি थांनि পর্যন্ত जों मुभमेंट खाजों टीपीएम आंदोलन खाजा फिया तिनि संताम नु पांगाय ত্রিপুরা मोटा फाइमिनि यागलो एटा खाजानो निसांखा ত্রিপুরা मोटा फाइमिनि यागलो बुजांनो निसांखा ত্রিপুরা मोटा हाइमिनि यागलो मीटिंग खानिनि रिजागलिया आबो लुकरनो वांसुबसिदि ताने बागै जों दफा तै ত্রিপুরা दफा सिनि ত্রিপুরা सानि बागै yok sama lama movement koto sabak khaitung cintam or opera orno जों साइमाका ত্রিপুরা हावो already जों साइमाका खाटानि बरकनि कन्फ्रेस खाटानि बरकनि चक्रान्त दङ अजाबो जों आबोनो सराय के नुका आसनो जतना सानजा काहाम दिनै जों र माइके गणेशरा पिएस खानाव जों मा फैलेहा सानजा हजा हियाये माने कारण इनके दिनै चिनि टीपीएफ नि अंगे चिनि गणेशरा 33 किबियो चिनि केहा टीपीएफ नि प्रोग्राम तमो आबो प्रोग्राम खेनि थां थियो चिनि ताकुम को चिनि टिप्रासा अंगे न चिनि टिप्रामो थाने अंगे चिनि ताकुरो आरो 33 किबिनि टिप्रामो थाने आरो ब्राने ऑफिस टिप्रामो थाने ऑफिस आबरो नि फाये चिनि ताकुरो जुनो तोरफोर खेफायहा तरे जुनो हम किदम की खेफाये चिनि माइ खिंदि चिनि चेयर टेबल जतो जुनो जतो खैख्रै पाये जतो जुनो सिद्रि सियान किये आउ देखे खेमन बो पंदावो ब्राने वो जों बाइतुता पीएसओ जों एफियर खेनिमन बो पंदावो जों बाइतु मो माहिके जों आसु जे दिन जियो जों टीपीएफ खेये जों टीपीएफ नि जे मुभमेंट खेफायो जे टीपीएफ नि प्रोग्राम खेफायो टीपीएफ नि मीटिंग खेफायो आबो पसे जों सारा त्रिपुरा हिंदी सारा भारत वर्ष हिंदी जों दिल्ली जों टमेटो थांगी से जों बोदेखे मुभमेंट खेफायो जेने एनआरसी नि काउनो तये जों साये दङ सारा त्रिपुरा नेशनल इंटरनेशनल पलिटिक्स आरो फ जोंनो दिनै फ केहाबो जोंनो बोदेखे तोरफोर खेमानि किरखौ जोंनो अत्याचार खेमानि किरखौ जोंनो हम किदुम किरिमानि किरखौ किन्तु बा दिनै टिप्रा मोथा सरकार फाइमानि यागुवा दिनै जों गन्दा सरा 33 किबियो जिनि केहा प्रोग्राम बाजार हाथियो केहा प्रोग्राम लारो मसे जिनि ताकुसों जिनि ताकुराव जिनि टिप्रामो थानि अंगे आबरो जोंनो तोरफोर कियो आबरो केहा आंसुम जुवब्रानो माइके नां जों जे आरो मीटिंग खेमो जे जिनि बिसकांनि जे जिनि टीपीएफ नि सामुमतां जे जिनि हाति दो फानो खामियो ये जिनि सारा त्रिपुरानि संसारना अंगे जों टिप्रा सारानि बा बन्दाव जों सामुखे तम टीपीएफ राव जिनि बिसके जों एनआरसी निकाउ सानिमान हिया जों आबरवा जतो जिनि टीपीएफ नि ककमा अपडेट न जों आरो खालायनाय मा बन्द जों आरो केहा प्रोग्राम लारो मवा जिनि टिप्रा मो थानि अंगे जोंनो अपडेट के तोरफोर केहा जों बुबाग्रा बेखौ काउ सायहा बुं सावो ब्राउनि ब्राउन बुं कंट्रोल खेनाय किन्तु बा बुं कंट्रोल खेया ओय बुं आरो होग्रानि हिसाब कंट्रोल खेया ये बिनि ट्राइहारनो आबरो जोंनो याव दिरिये तोरफोर खेरिहा जों जिनि 24 रायमाबिलि डिविजन नि जिनि टीपीएफ नि अंगे जिनि सार ब्रह्मनंग राजीव जमातिया बुंनो बुयाहा बुंनो हेलमेट रंबाखे बिनि उनको रंबो तोयाहा केन्द्रे बिनि खाफारवा बुसिरिये ताकारिये बुंनो तावो बिनि हार्ट प्रॉब्लम अंगे दङ जों मेडिकेल को जों बुंनो नायरिये मा दङ तावो आबनबो फान्दावो सारा त्रिपुरानि अंगे
हाथै तो फनो हामे तने राव जिन तिप्रा सराव आबोनो सिसिदि आबोनो चिदि नांनाय बेखे उनि मा जों तिप्रा हाबो डेमोक्रेटिक कान्ट्री उं तुंगे जों जो तो राजनीति ने अधिकार उं तुंगे तिनि जों नब्रां बेखे माना खमाय हा आरो के आनो त्रे थानानि पुलिस रको जों ब्राउन सिसा मासानाय तमा हिके आसु ब्राउन बिस कांगोसे तोरफोर खेसे आरो अत्याचार खेते मनो पर्यंत ब्राउन जोनो चिनि प्रोग्राम न आसुके नस्त खिये ब्राउन हे तुम जगह से ब्राउन काउ थे बसैया अब देखिए उन तुमन को पंदो पुलिस नि बिनि ड्यूटी बुंखेया आरे माने सारा त्रिपुरा सारो उन चिनि नांले हा जे त्रिपुरा हावो चिनि त्रिपुरा हावो माबे खिये उंगे तो दाल बिदाल पॉलिटिकल नि चिनि जोतो चिनि राजनीति उंगे फाइनेरो आबोनो चिनि नांले हा चिनि आरेंबा ये चिनि ताकुम को जे त्रिपुरा थानि उं तनाय ब्राउनो आंसिसा सानि मचो माइके जे तिपेब नि डिमांड जे तिपेब नि प्रोग्राम नो फेब्रां मानि बा ये ब्रां आखि माकसो मानि बा पांदाव ब्रां माखरि माहिंगे जुं तिपेब हा एनआरसी नि काउ सानाय तारमाने अब त्रिपुरा थानि दिनि जे ताकुरो जुनो तोरफोर खे तनाय जुनो अत्याचार खे तनाय जुनो हामला खेले रखि एब्रां के त्रिपुरा साया दे त्रिपुरा साइके म एनआरसी जुं काउ साथिन तिपेब एनआरसी काउ साथिन ब्रां माले जुनोले हामला खेले नाउ तोरफोर खे नाउ निचो इनके ब्रां बांग्लादेश नि दालाल ब्रां एनआरसी नो निचो मा क्रियो ब्रां निचो एनआरसी नो क्रियो आबन बपन्ते दे ब्रां जुनो तोरफोर के अब दाइते जुं दिनै जों गन्डासरा 33 केबिओ जों टिपिएफ नि मिटिं खालामनाय दंमोन सेंगाय दंमोन इनके आसामसा बर' त्रिपुरा मथानि बर' थांगै और मिटिं सिमा खाया हनै बर' लोंका आंलायखा इनके आं बर' साखा ताकु इनके नरक तमानि बाय हायंका जों तो पुलिसो इनफरमेशन आवै पुलिसो परमिशन नायसि जों तो मिटिं खाय नै दंगो तानि बांनि नराव हाके उंखा हाया आज के नंबर हागे हंका के ते मुसा ककुया बर पूरी नि वाइस बने चिनि टेबिल ते चेयर ब्यांक हरबायै चिनि टिपिएफ नि फ्लेग को हरै ते माइक मेसिन माइद पूरा खाजि जारो तार साप्रबै माइक मेसिन बुख्रुबै पूरा चेरेर रबायखा माहाके आनो वासि दुमदाम हाय तमा सामा हाजि बुफालेला इनके खाखला ताबानि खाखला साइ दंगो इनके खाखला बुजा खाखला साइ दंगो ताबो ते आनि मकल कसा गय दंगो मकल याव दंगो ताबो ते मुटि करना फुंरो बर टकजा हेलमेट होबाय टकजा ते गुसिर होबायजा ते सिनि होबायने आनो बुजा तिसा मासा बुं थंबाय ताबो यारो होबाय साइ दंबाय माहाके बर आनो बुला हायसि कमाया लामाया हायसि बुफालेसि इनके जों माहाके आपरो पुलिस दं से मुंसा या हायसि नाय दं माहायता के बनो खाबो खाया कोनो बर मानाबो खाया हायसि इनके तैबो जों फायै आखंबैनाय हस्पिटाल फायलायखा आं नायजाक फैखा इनके आनि खाखला सामानि र सागा ब काये को नायखा इनके ब साबो गिसा साब मालहा जारालहा इनके जदि दिन करे बिथिर माने करे साबै हाया के फाइपि हैनि साव इनके जों फायै जों गन्डासरा पुलिस स्टेशन जों एफआईआर खालामफै खा इनके कबर बाय सुइलायगै रलाय मानिबो बर बुसिया हनै हंगै हायनि खायते वैसा इंग्लिश बाय सुइ रलायखा अमायता के जों केस खायगाबो जाना बुनाय बेलाय के हामबाय सानो